खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव HIV नि अनजिमाया बांदों। सा 65 कैदीफोरनि देहायाव HIV पजिटिव मोननाय जादों। फेग्रा मुवा ड्राग्स बायदिनि जाहोनावनो HIV बांनायनि सन्देह खालामनाय जादों। दासान्दि जोबथेसालियाव सा 1802 कैदीफोर दं। मख'जाथावदि गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनि सा 65 निबो बांसिन कैदीफोरा HIV पजिटिव। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव 65 निबो बांसिन कैदीफोरा HIV पजिटिव मोननाय जादों होनना खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबां बिबांनि कैदीफोरा NDPS एक्टनि सिङाव रेजिस्टार खालामनाय केसफोराव दं। HIV सन्देरनायनि गुबै जाहोनफोरखौ मिथिनाय जायाखै, नाथाय माखासे केसफोरा फेग्रा मुवा बाहायनायनि थाखाय जानो हागौ होनना सन्देह खालामनाय जायो। बे जाथाया कैदीफोरनि गेजेराव फेग्रा मुवा बाहायनायजों सोमोन्दो थानाय सावस्रिनि खैफोदनि सायाव जिंगा सिखांहोदों। IIT माद्रासाव BTech खालामनाय तामुलपुर जिल्ला उत्तर गलबेरा राङापालि गामिनि दानसोरां नार्जारिनो 3 लाख रांनि अनसुंथाइ होदों BPF दोलोनिफ्राय। हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC खुंथाय फारसेनिफ्राय गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय थांखिजों फरायसा आरो फरायसुलिफोरनो रांनि अनसुंथाइ होबाय थानायखौ दासान्दि नुनो मोनदों। थिग बेबायदिनो दिनैबो तामुलपुर जिल्ला उत्तर गलबेरा राङापालि गामिनि नगेन नार्जारि आरो दिपाली नार्जारिनि फिसाज्ला दानसोरां नार्जारि, जाय IIT माद्रासाव BTech खालामबाय थादों, बेखौ नोजोर बोनानै BPFनि लाइमोन हान्जानि दैदेनगिरिफ्रा फरायसानि नखरनो हाग्रामा महिलारि दैदेननाय खुंथाय सोरखारनि मोनसे थान्दै हान्जाया 3 लाख रांनि अनसुंथाइखौ गथायनानै होयो। धृतिराज काक्लारिखौ गाग्लोबग्राफोरा निमाहा बिनांबाय। गुवाहाटी नोगोरमानि 6 माइलनि नयनतरा सुपार मार्केटआव जादोंमोन जाथाया, जेराव धृतिराज काक्लारिखौ गाग्लोबदोंमोन। नयनतरा सुपार मार्केटनि मावथिफोरनि गाग्लोबनायाव धृतिराज काक्लारि आरो सिकामणि नंप्लां मुंनि 2 लाइमोना जोखोम जादोंमोन। मख'जाथावदि बर' सुबुंफ्रा मानो आथिखालाव बेबादि गोबां खेब गुबुननि आखायाव एसे एनै दाय मोनोब्लानो मानो बेबादि रैखाथि गैयाजासे गाग्लोब जायो, मानो गुबुननि आखायाव बोलि जानाङो? बेल' नङा, गोबां समफोरावनो बर' सुबुंफ्रा गुबुननि आखायाव जिउ खोमानांनाय, बुथारजानाय, सोरजोंबा इनाय अनागार खालामजानाय बायदि बायदि जाथायफोरा जाबोबाय थादों। माब्लाबा बेबादिनो जिउ जोबनानै थाङोब्लाबो गुबुननि आखायाव, नाथाय बेनि न्यायखौ मोननो थाङा। जोंनि बर' सुबुङा दिनैनि दिनाव सोरबा असमिया हारिनि सुबुंखौ आखाइ होयोब्ला लोगो लोगोनो बेनि गोख्रों साजाखौ मोननो गोनां जायो। बेबायदिनो बावैसो सिगाङावबो तेजपुराव सासे बर' फरायसाखौ गाग्लोबनाय जाथाया जानानै थांदोंमोन। बे जाथायावबो दायनिगिरिफोरखौ साजा होनायखौ नुनो मोनाखै, जेराव बेनि सायावबो समाधान जाबाय होनना मिथिनो मोनदों। BPFनि दैदेनगिरि बारग' MCLA रुंसारि बक्तार आली आहमेदखौ जमदुवार ब्लक BPFनि मावखुलियाव जोबथा बिदाय होबाय। मख'जाथावदि BTC रिलिजियास माइनरिटि काउन्सिल RMCनि बारग' आफादगिरि आरो बारग' MCLA लोगोसे BPFनि गागि दैदेनगिरि बक्तार आली आहमेदा रुंसारि जानानै थांदोंमोन। बिथांखौनो दिनै BPFनि मावखुलियाव एबा जमदुवार ब्लक BPFनि मावखुलियाव जोबथा बिदाय खालामबाय। जामुगुरि हाटनि कुसुतला महकुमानि दिपातला गामिनि थागिबि मनज छेत्रीखौ नागिरनानै STRFआ 3थि सानसिम जियाबरलि दैमायाव गोमानाय सुबुंखौ नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। रैखाथि हान्जा STRFआ गंनै नावखौ लानानै दैमानि सेराव नागिरगासिनो दं, नाथाय सेंग्रानि जेबो गुमुर मोनाखै। मिथिनो मोननाय बायदिब्ला मनज छेत्रीया थांनाय 21 आगस्तनि मोनाबिलियाव गावनि स्कुटिखौ लानानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बै समनिफ्रायनो नखरनि सुबुंफोरजों सेंग्रानि सोमोन्दोआ गैया जालाङो। 22 आगस्तनि सानजौफु समाव जामुगुरि हाटनि चौकीघाटआव जियाबरलि दैमानि साखाथियाव थानाय बान्दोनिफ्राय सेंग्राजों सालायजानाय गंसे स्कुटिजों लोगोसे गोदोनानि जिनज्रिजों लोगोसे गंसे वालेट बोखांनो हादोंमोन। बेखौ नोजोर बोनानै दैमायाव गोलैलांदों होननानै सन्देह खालामनानै STRFनि हान्जाया जाथाय जायगायाव नागिरहैयो। नाथाय स्कुटि आरो गावारि बेसादफोर मोननायनि उनाव नखरनि सुबुंफोर आरो जायगानि सुबुंफोरा मनज छेत्रीखौ दैमायाव बाज्रुमदों होनना सन्देह खालामदोंमोन। STRFनि हान्जाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो नागिरनाय हाबाफारिखौ खालामदों, नाथाय जेबो गुमुर मोननो हायाखै होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायर सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।